जोंहा एम्फौ फिथोब थोबनानै दिनैहाय जाजेननोसै खेवनायमानि जा फिथोबखौ मोनजाजेननोसै ओरैनो बांद्राय माबा नङा लानो हायोबा खिन्थु बिलाइ मोननांगौसो कठिन आरो एकदम माने फिसा फिसा बिदिनो सोरबा सोरबा बिदिनो जायो मोनजाजेनसिगोन जोंहा एबारसो मोनलांबाय आं जानोनो ये देखो इससे बनता है इंडी का कपड़ा इससे बनता है सब एम्फौ फिसा फिसा mana Jadi coba kalau masih bertemu-temu di luar salah ibu mana kadang-kadang juga nggak sih mau yang di luar kadang-kadang coba dulu aja berbanyak dari kamu banyak dari kamu kita tuh mana dong hah hah mana ikut nih lah ya coba lalu ya kira mana kamu hendak banyak macam mana ketang ini kan lagi shop juga kasih berapa tuh berbanyak kamu sih Gila banget orang terus kalah. Ini makan mana bisa? Coba buat makan cinta. Yang mencaya gitu kan? Buat makan lagi, makan lagi. Mana? Nih cuma makan. Matai sai me. Picuara apa ya? Gudung nong hindeng lagi. Gudung nong hindeng. Kakak udah? Gudung hindeng kro. Mereka macam yang. Paran siapa paran? Baik, ngapain? Mana itu betang-betang ni? Rumah? Yellow color. Hah? Yellow color. Mana? Bukan dikit berapa? Yellow. ये देखो अलग-अलग चाहिए रहा तो इसमें ग्रीन मिलेगा येलो मिलेगा कैसे मुंह नंदंग ना और मिक्स आं जिरनायनि दे रायजोफोर गिलु बालु मोखाङा बबेथिं जाखो जानला मोनला जिरायोना मोखांखौ नायनानै जिरनांगौ नङाबा जाया गुदुङानो गैया देख बादे नों रोंबाय जिरनो रोङा बिदिनोसै आं जानला मोनला ओमफ्राय नों आं हरा जिरग्राया बिदि जायो बाब्रे खयथा माबा दं फिथोबखौसो बोखाजोब्बाय अय्यो ये देखो फिथुना मोखां जाखोब्रा आयु आबो जादों दा ना जादोंना येलाय मोनदोंथ' रोंदों आंबो दाउ मा दाउ दाउथु हा दं माथो दाउ थेबालाय गिदिरसो ना औ फिसासो गिदिरसोमोन ना गोथां जोबना बांसिनानो आं जानो गिबाय बायनाया गोमो गोमोमोन ना घर पे ही बनाया ये हम लोग मावबाय थायो नामालै मावो ना मावा मावदों नायनो ओंखारलायबाय Gimana di sana? Poin poin. Di mana? Bos sila mana di mana? Sana? Bener nggak? Dua sih sudah. Masuk ya? Sudah makin dah. Gurung mana? Ini jadi tarik jadi simpan ini. Kurang. Ini bukan ini. Ini kau nak kau sendang. Mulai siang lah. Bukan dia udah sedikit sudah. Thơi vì này em phone thơi lên gần.
मिनि साइज गिदिरल'सो हा एथ' गिदिर गिदिरसिम फिसा फिसा जाबाय दंखायो Ngeri. माथो गोरलै गोरलै बिदिनोब्रा मैया लाबोनायाथ' बिदिनोमोन बायनानै लाबोनाया दाख्लै दे नोंना फुदो फ्राय नायसिगोन नोंहा Jalu. आयौ 100 गाहाम जायो जाबाय बे दहायना बेनो Unjal lah sih, dulu kan ada unjal. Tunggu mulai unjal ini. Terus ni kuai tak kena unjal lagi. Enggak mulai unjal kau lagi. मालाय खर'खौ मिथिखादों जोंना फिसा फिसा जानानैल' थायासै बिदिनो खायो अबेबा खान्दां दाख्लै लाबोनाया बिदिनोब्रा Lasi sisi rakan gitu jalan. एसे लावफिनसै बे Sisi aja. बेजोंनो जायो इन्दि बिलाइ माबायाना इन्दि खुन्दुङा Dia zarung kan hoki. इंडिका कपड़ा सूता इससे ही बनता है ना नहीं जोंहा गस्ला बानायनोसै गस्ला टिमुनि Ni गस्ला hari kita sisi, ni hari sisi. Kita sisi mana macam खुगाथा सुयो माखौ सुनो माखौ सुनो बिदिनो आरो सुयोना खुगाजों बेलुन बादि माबाब्रा मा होनगोन बे गुदुंजों ओरैसो खर' थायोना ओरै माला सुयो बेखौ ओमफ्राय फिसिनायाव माने बिदान दोनदों सिख्रि मोनबा जाय अनजालु बे खिथु नामा गथाया Kita kau tu ya. नायनाय बादि खिथु बे लै नायनानै खिथुखौ Ni unjal lagi mana ho? Unjal lagi mana ho? थैसिगोन बेयो जासिगोन जोङो माथो मानलालाय थाइसे गिदिर गिदिर ओंखारो जोंनाव माथो एथ' फिसा फिसा Singa burra kayak bisa jadi ni. नङा दाख्लै बायनाया बिदिनो फिसा खामोन नामजालु Isi di sini. जुद जों दाख्लै बायनाया रुबालासो गिदिर जायो ना माथो Sen. मा मोनजादों बिया एथ' फिसा फिसा जोंना इन्दि एम्फौआ नै दा मोनाबो जादो जोंहा बिसिबो बेसेबां जादों हासुनानै गिसिबाथाय Jadi bahasa dakne berkan dari pulau ni masih. Masih di pulau ni kan. स्टार्ट करेगा आज खाएगा रात को Ayo sanjung nak boleh betul betul mana ya. किती जण मासे फिसा फिसा नायलाय Enggak lo, kamu lagi sanjung ni macam. मिनि एम्फौ Betul mana? मा नांगौ एम्फौनि बाव मासाkan नामा जोंना आदा मोजां मोजां Kita posisi di terus betul. नङा एसे लासै गारहर नांगोन माबागोन बियो मा होनो एसे दोननानै लावलांगोन दां माबादि मोखांजों फराव जायो किका जानो लुगैदोंबा आलासि जाफैबानो जाबायना जोंनाव मोनजागोन नै बेखौ ओरै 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 खालामगोन Sabtu. लावनानै ओरै ओरै खालामा होमबा बे लावलांबाय थागोन रा बेखौ आं मिथिला बिदि नङा होमबा खुन्दुंखौ मारै खालामो होननानै रायज्लायदों जोंहा एम्फौखौहाय बे ओरै ओरै साफ्रे साफ्रे गोलाव खालामनानै फानोदां Saya ini sih jalan mana bu? औ जाथ्रायालै ना माथो फेलथ' जायासैना जोंहा खर'आव बथिं जाखोनलाय Dari sekolah aja. बे गोसोम गोनाङा खर' Macam tu sekolah. अबे गोसोम गोनां जाखो हाथाय गोनाङाब्रा बे अबेया गोसोम ए माबाया बे आं एम्फौसो बुंदों मा गोलैदों नायलाय बिदि हरनाङा Demo. Ada kerja nama? Hah? Ada kerja nama? Jangan aku lagi, jangan. दुइस' थाखानि जाबाय बेयो होमबा आधा केजिबाथ' रंजालु फानसै मिथिबाय रंजालु फानसै फानगोन मबाइल बायनोसै गस्ला बायनोसै जोंहा फुरा शपिंनो गाबोन बे लाथायनि जों हाजार माबा जाबाय आरोना आं हानहरला हनै फिलौल' जाथारबाय ओदिखौ फिसा बिदियाव थैलाङो माथो ए मावलाय औ थैगोन दा बिदि खालामाबो जायो माथो लासै नै मावलगासिनो ओंखार
बिजिनि सेना थैयो माथो सिङाव मोदो खर'ना मोदो नै ओंखारबाय मोनसे खर'नाबो मा लखायो बिलाइ माथो हट बिदिनो मोजांथार माथो मोनाबो जेबो नामा मोजां हा हासुदोंदां गिसिसि एखे हमनो हाया जों खिथुखौ जों ओइ सिंखर' मेसें बायदि खाजागोन ना खाजाया मैया थुंनाया गावनो हासिगोन ना गाबोन जिरजागोन खाजागोनबो ना दुगैखादो आंबो लेसफ्रांबायसो दां मासि गोरा बबा थुना थिगानो थुदोंलै ना गोरायानो ना है मानगोन सदलाबायगोन मासना दै खर' मान होनो मान होनो सिनानिया खर'नायाव मान होनो खर' मान होनो जोंना जे दार्जिलिं फिसाजोआ बिदिनो मालाबानो माबानानै एम्फौखौ जाबाय एम्फौखौ जायाखै ओरै बेखौ खुगायाव लादों एम्फौ फिथोबखौनो खुगायाव लादों बे फिथोबखौसो मासुखौ जुलायलायनायलाय बेन्जर गोरा गाज्रिया साला आखायनो गवाखै खिथुजों सिगोन ए खिथुजों होनायखौ जिबावाखै थास'नि बागैबो जों फिसा दाना मोनसेल' मिथिबाय टाइम पासनि थास'नि बिलाइ जाबाबो माखौ थास'नि बिलाइ समावबो फिथोब मोजां जाथार दाम नाथाय फिसा जायो आरो फिथोब मोजां फिसा जागोन लाथा फिसालाय बिसिबां गिदिरानो फिसा जागोन नुवाखै होमबालाय बिदि खालामगोन मेला मानसिया खालामथा एम्फौ फिसा माने फिसा फिसा दाना मोनसेल' थायो दोन एबार बुजिबाय रोंबाय माने गाफ्रा एबार माने फेल जाबाय जोंहा जायखिबा आरो बासारा खिन्थु थार्टिखौ माबायानो खिन्थु एसे लस जाबाय आरो थैजोब्बाय गाफ्ले गुफ्ले हानद्रेदाव थार्टि जेन पास जाबाय जेन थेन जाबाय दाम एसेल' बानायनांगौ एसे गोलावनि आरो एसेल' बानायनांगौ बुरजा बानायनांगौ मिथियासै दावदैया दावदै फिसा एसेयावनो बुरजा जायोनो दाथ' एसे बुरजा लाबायना सामलायनो हायासै आरो जिखौ होनो बिराद चिन होनबा माबाया आरो जियाव सन मानसि सं बस्थानि एसे दोनखाबाय जाबाय अखासि मोगा जायोना बे फोराननांगौ ना फोराननांगौ फोराननांगौ सानसे मोजां साननांगौ नांगोन बोसोरसे जानांगौ फुरि बिजाल नांगौ मस्ला होबाय ना बारा संगोन बाइकनिफ्राय बायनायलै बेखौ बस्थानै खालामनानैहाय टारगेटआ जाहैबाय जोंना बाइक मोनसे मा नङा बहा सोलियो सालायनायाव दोनलांबाय बाइकआलाय बेसेबां लायो बाइकआ मा होनो सार हानो हा माला साबेसे दोनलांबाय हो दोनलांबाय मालालै हारसिं सालायबावो दोनलांबाय बियो माला दहाय खोलिगोन माबा हाखारो ओइ आखला नोंना र' दै एबारथ' आदि गिदिरसो ना एबार नोंसोर मोजां खालामबाय बे फैसाजों नोंसोर फानदो फैसा ज' फैसा माबा थागोन बांसिन जाबायना आंनियाबो दाख्लैनिफ्राय बांसिनब्रा आधा केजि जाहां जागोन आधा केजि हेद जायो आधा केजि जाबाय बे दाख्लै जों माइनिया 1 थाखानिया एसेल'सो थुगिलि जाबाय एसे नांगौबानो मोननै जासिगोन दाख्लै सनाव जोंसो सौनाय बे आरो गान बाजार दं माथो गाबोन मानसि मावो मा गाबोन बेबायदि